जुथाइ राज्योआव जिनहा जिं एराहा फाइलेबा इंडियन नेशनल कांग्रेसनि गेदेनफ्रां दिमा हासाव डिस्ट्रिक्ट कांग्रेस कमिटी गेदेनफ्रां जिनि महिला कांग्रेस कमिटीबो दं दिगेरख्र नलाई अंडर सेमकोर कन्स्टिट्युएन्सी उराहा इसाबला जॉइनिंग इबो हातोला साइनिबाला लावसाखा जॉइनिंग खालामथि जिं इबो हातावलिनिं प्रोग्राम खालायलेबा जिनि 7 सेप्टेम्बर खालिहा इराहा जॉइनिंग खालामथि स्काबो जिंला फाइबा जांनिं उरा बो नलाई शुया सानांनिं दोयरांग्रिबा बो वेटिंग शेड हानिं बुशी गाजन लाई दं खनाबालाय स्काला बो बीजेपी नि हिरो जितनि सुंसि गाजा बुशी गाजा सि खनाबा उदेबानि जिंबो खिसा साइनिका आइ इबुला डेमोक्रेटिक कंट्री से जिंला जॉइनिंग बो खलाय लाफुदु कैंपेन सिला इलेक्शन हास जाबाय दुआला कैंपेन लेला जिंला फायatsi उदेबानि बुदारा जां जिंला दे जॉइनिंग खालामथि नलाई साराव बो खासि मुसि जालेखा उरानि मखाम जिमाने रेडी खलायखा मीटिंग बसासा खलायले दादाम नलाई साराव जों गरन लायमा सेर सेर गबामा मिजिंदु गबारिमा सि जिंला फायलेबामो दानंला उराहानिं गो माने थांरिया इनबान थांरिया बातसवाला गो जिनि डेभलपमेन्ट बुथु बन जाथामसिनो इबु गरावला जायासि इनबानि डेभलपमेन्ट बन जामा इबु डेमोक्रेसी हा क्रिप सुबुंबो निं बीजेपी जाला आईएनसी जाला एसडीजी जाला आसपा जाला इंडिपेंडेंट जाला फाइला फुदु क्रिप नि राइट दं आ नलाई साराव जांगरन लाइमानि साइलाइमानि क्रिप जिनि राइट दं ते इलि बाहा जिंखे इलि खलायका स्काला इबुला मासि गेदे पा हामेबा जिनिस उदुबानि दानासन बो इलि दाजाथें सुबुंथु फाइबाहा आर इलि दागजोंलायथें आर सेरे हामबा खुशिनि खलाय फायदु इलियाबा के दानासननि बो नलाइन सुबुंबो जालाथें आसपा कन्स्टिट्युएन्सि बो जालाथें इलि दे दाखलायलाय सिदादा आं क्रेप केबो बिलादु आर मिडिया हाबो आं दुआ स्लादु आर गिबिन खेला नाचिमाखौ दुआला दुखु जाले लाखा नलाई साराव उदुबानि गो दिनाला इलि जाले खागो उदुबानि इबुला सेरेनि लाजि दुआ रुलिंग गवर्नमेंट जादादा जिंखे इलि खलायबाला मासि ला सिसिनि ग्राउस्टि उदुबानि इलाबो क्रेप ओ इसा खलायलाय दानासन बो इलि दाजाथि ओदे गाजनियारो तो गो ओरा दंलायदु दुआबो दं जिंखे दुआ थांजामा खिन्दुखौ दे नादिन खिनबा बुसि उदबानि गो बुसिनि आखलखेबो नुलायखा जिनिहा गो दिना इलि जालायबा दिगेरख्र नलाय थांमान जुथाइ